मिथिबा मा जागोन नों मिथिगौ बिराय हामबाय जों मिथिगौ नांगौ सोर गिदिर मिथिनांगौबा मा जागोन Ruki, jual lu dulu. Oh, lu dulu jual. Dengan kau nanggura. Yes. Masih beli berada jual. Buron. Nah, ini sekarang dibilang malah saya kan berah. Oh, bila. Bema soalnya S.RR.B kau ini kita pun dengar. Bila jawab oleh gegem parti nang deh orang. Bil kau jangan rumah masih jaga Cik dong. Nentang. Umah kalian beseng sana berah bermazhab. Pun kalam di ruang. Hanya orang Program. bro, nambah deh. Macam itu bos. Bro, mau kabar? Apa kak? Nang mele. Nambah bekon. Hah? Kamu kumpul bro? Woi singrani bodo ko bro aku nak kan mah. Deh biji belah bro dah horna deh. Oh deh, biji badan baik, baik. Hai, jauh gila nama bro. Jualnya gila bro. Hei orang tungskar silik. Deh. Solo kau ada sih deh bro, yang deh lagi. Ada deh, lu bukan bro. Hai, ang bangun lagi. Jawab isi usai. Oi, ang dun selai. Roje, jangan jiran sini. oh udah jangan Roje, yang nengkau kongsi kita sebunggu menang. मा खोथा मोगथां Roje, neng गाज्रि मोनदों नामा? गाज्रि मोनाखै आं मा खोथा मोगथां बुंना ओइ मोगथां मा जाखो बुंदो ना I love you, Roje. I love you too, मोगथां
बिनानाव खोनासं बिनानाव आं जा खोनादों बे खोथाया नंगौ नङा मा खोथा आदा? आरो बिनानाव नों सोरबा सेंग्राजों मोजां मोनलायदोंनो औ आदा नेक्स्ट बाराव खोनाबावोब्ला दिगदार दङ नोङो Jemput kan bah. Nimbu. Saya dengar belas ini. Kan saya berdengar zatnya ya. Hei, Borong. Teacher pula dah. Hei, Kak. बै फैबाय थानाय सेंग्राया बे नङा होमबा? Itu sengraya. Oi, सेंग्रा, Bodo. मा जाखो? नों बेखौ सिनायना? औ आं सिनायो। आं बेखौ मा जायो नों मिथिगौ ना? आंथ' मिथिया नों मा जायो? नों बेखौ मा जायो? बेयो आंनि गार्लफ्रेन्ड। बिदिब्ला खोनासं बे आंनि बिनानावसो। आंनि बिनानावजों मोजां मोननाय रायज्लायनाय बेरायनायखौ बन्द' खालाम। बे आंनि गिबि आरो जोबथा वार्निं। नङाब्ला गोजौआव थांनांगोन। दा नों थांनो हासिगोन। बेयावनो जिरायनोसै दे रजे। औ दे जागोन नुदोंना मोखां बै दैमानि दैया बेसे जिरि जिरि बोहैबोदों औ रजे। मोखां नों आंखौ मा खोथा बुंनो लिंहरामोन ना आंनि आदाया नोंखौ मायबाफोर बुंदों औ रजे नोंनि नोंदाया आंखौ दम होदों। मा मोखां बिदिब्ला नों मा सानखो आं नोंखौ बावनो हाया रजे। मोखां आंबो नोंखौ बावनो हाया रजे नोंनो आंनि जिउनिखा। बे मुलुगाव जेसेबां बारहुंखा फैबाबो सौसिलांगोन। नोंनो आंनि जिउनिखा मोखां रजे। Hah? Itu orang बिनानावसो? ओइलै रन। औ दे बिदिब्ला दोन। Ron, सफैबाय बै नै। थौ बिदिब्ला बिनानाव नोंनि आखुआ बांद्रायबाय। ओइ सेंग्रा ओइ ada मोखांखौ enggak slip slip udah mana
Woi, आं नोंखौ बुंखादोंमोन ना नोंथ' आंनि खोथाखौ मानियासैना ओइ दुबु दग्रायलाबो नोंथ' दा गोजाव थांनांसिगोन ना Ada, मोगथांखौ जेबो Woi. ada. Hei Hei shit Itu ada motor dia bang mulia motor nang jauh. Nào, nâng cái video má cũng là được. Oh ada. Oh shit. Hei. Motor sekarang.